हाय लोगोफोर गासैखौ बर'सा देरहासार इउटिउब चेनेलनि जानानै बरायबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोननि सिगाङाव दिनै फातेमाबाद जे साहा आबाद बे आबादखौ नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि दिन्थिगोन बेयो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव दङ सालबारि साब डिभिजनेलनि बाहाबारि बासबारि आउटपस्टनि आन्डाराव आरो बेयो सालबारिनिफ्राय फैयोब्ला मतामति 18 किल'मिटारसो जागोन आरो नोंथाङा नैबे भवानीपुर थामहिनबा 37 नं राजा लामानिफ्राय नोंथाङा फैयोब्ला बेयाव 30 किल'मिटारसो जागोन आरो नैबे बरपेटा रडजों गोबोरथना जानानै फैयोब्ला नोंथाङा 20 किल'मिटारसोनि डिस्टेन्सआव बे फातेमाबाद साहा आबाद बे थिलिया दङ आरो बेयो मानास सेरफां मानासजोंनो नांफादेरनाय मानास नेशनेल पार्क बे नेशनेल पार्कनि साखाथिथारावनो दङ आरो लोगोसेनो फेमास जायगा नैबे मुसा बे मुसायाबो बेनि खाथियावनो आरो लोगोसेनो नैबे पिकनिक जानो थाखाय समायना जायगा नारेंगुरि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआबो नैबे फातेमाबाद साहा आबादनि खाथियावनो बे दङ आं नोंथांमोननो नैबे फातेमाबाद साहा आबादनि गासै नुथायफोरखौ दिन्थिनो नाजागोन स' लोगोफोर बारा गोबाव सम खालामला जों बे समायना नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो थाखाय सिगांदों।
लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे फातेमा आबाद साहा आबादखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोननि सिगाङाव जाखिनि आङो ब्लग्स भिडिअसनि गेजेरजों नैबे फातेमा आबाद साहा आबादखौ आं दिन्थिबाय निस्सय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसेनो बेल नटिफिकेसन बे नटिफिकेसनखौ दाबायना ला आंनि थिग बेबायदिनो गोदान भिडिअ आपल'ड खालामबाय थानायखौ सिगांग्रो नोंथांमोननो थाखाय स' लोगोफोर जाखिनि बेवहाय आं नोंथांमोननि सिगाङाव फातेमा आबाद साहा आबादखौ दिन्थिबाय बेनि माबाफोर डाइरेक्सन जुदि नांगौब्ला आं भिडिअनि डिसक्रिपसनाव लिरनो हागोन लोगोसेनो गासैखौबो फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै गासैखौबो नैबे समाव गाहाम हामलायनानै आंनि बे ब्लग्स भिडिअसखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै